खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन BTC ओनसोलनि फरायसाफोरा मोनसे दुंहाव थासारि सोमजिनायखौ जों नुनो मोननाय जादों दा जोंनि थाखानाय ST नि अनगायै आरो गोदानै मोनद' हारिखौ ST होनो नागिरनाय दा बेखौ लानानै गोबां माने फरायसाफोरा दुंहाव थासारि सोमजिदों मोनसे रेलीनि गेजेरजों दुंहाव थासारि सोमजिदों दा बेजों लोगोसे BTC सेक्रेटारियेटआव दा हाबनानै मोनसे रेलीनि गेजेरजों दा बेयाव हाग्रामा महिलारि गो बेक एबा BJP गो बेक हिमन्त बिश्व शर्मा गो बेक दा बेफोरबायदि रेली लानायखौ जों नुनो मोननाय जादों मानो होननानै बुङोब्ला थाखानाय STआ गोबां खहा जागोन दा बेखौ नुहुरनानै दा फरायसा बिथांमोना दा बुजिनानै दा बेखौ मोनसे रेलीनि गेजेरजों मोनसे माने गोख्रोङै मोनसे स्ट्रंलि प्रटेस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारि बिथाङा गिनांगौ दंसै मानो बुंनाय जादों मानो होननानै बुङोब्ला दा बिथाङा हाग्रामा महिलारिखौ लानानै नैबे रेलीयाव गोबाङै माने बिथांनि मुंखौ लानाय जादों मानो होननानै बुङोब्ला दा बिथाङा BTC ओनसोलनिफ्राय दा NOC हरदों दा ST माने मोनद' हारिखौ ST होनांगौ होननानै जेबो अबजेक्शन गैया होननानै दा बिथाङा NOC हरनायखौ लानानै दा फरायसा बिथांमोना मोनसे प्रटेस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों